खुलुमबाय आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बयनिबो रायजो राजाफोरनि गोसोआव बे साननाया सोमजिदों जानो हागौ। नोंथांनियावबो बे साननाया सोमजिबाय थादों जानो हागौ। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ एबा बिजेपि हानजाया देरहामारोब्ला मानगोनां बिस्वजित दैमारी बिथाङानो बिटिसिनि सीएम जागोन होननानै साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोसोआवहाय बे साननाया सोमजिबाय थादों जानो हागौ। दा बे समाव मानगोनां बिस्वजित दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव क्लियारिफिकेसन होदों। मानगोनां बिस्वजित दैमारी बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा क्लियारिफिकेसन होदों, बिथाङा मा बिबुंथि होदों, बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाग्रो। बिनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ होलायब्लानो जाबाय। नङा, आं होनदों जे बेबायदियानो जेबो गैया आरो आं दिनै राजखान्थियारि भाबै गुदिनिफ्राय 2001 मायथाइयाव आङो एमएलए जानानै जि खामानि मावबाय थादों आं जथेस्थ' सेटिसफेक्सन दं। मानो बड' एकर्डआव आं निजे दंमोन, जितु बिटिसि एकर्ड बिएलटिसि जादों, बिनि गासिबो मावनाय दांनाय जिला दानाय बेखौ आं गाव निजे गावनि आखाइजों मावनो मोनदों। बिनि उनाव बड' एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानाय दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों हाग्रामा चन्दन ब्रह्म बा खाम्फा बरगयारी मानव गेदेर बिथांमोनजों ज' गोरोब होलायनानै खामानि मावबोनानै दिनैनि बिटिसिखौ सम्पुर्ण इमप्लिमेन्ट खालामदों। गतिके बेखौ लानानै आङो गावखौनो गाव गोग्गानाय मोनो। बिनि उनाव दिनैहाय आङो बाथौ धोरोमनि माने नैथि मंगलबारनि बन्द'खौ बै समाव सर्बानन्द सन'वालखौ आमिन गावनि माबायाव फैनानै घोषणा खालामहोनो खावलायनानै बिथाङा बेखौ खालामना होदों। बेखौ आं दिनै मावफुंनो हादों। आयेननि बेलायाव आंखौ एमएलए बानायनायनि उनाव स्पिकार होबाय। स्पिकार जानानै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम बिधान सभायाव दिनैहाय आङो बर' रावखौ माने गायसनबाय आरो जेराव दा 42 सा रेगुलार बर' एमप्लयिफोर दा बेवहाय खालामनो हाबाय एसेम्ब्लियाव जे बर' रावा दा सोलिलांबाय थासिगोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ नांथ'वा जाथ'नाङा मानाङा होननानै बुंलायनाय जादोंमोन आरो दिनै थालाङोमोनबा मा जागौमोन मोनथिया, बेखौबो आङो नाजानानै गभर्नरनिफ्राय अर्डिनेन्स खालामहोनानै बै समाव मानव गेदेर सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ नारसिनथाबनानै दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय आयेनगत भाबै। माखासे खामानि दंबावो। दा बेबायदि गोबां माने खामानिखौ आङो मावबोनो मोनबाय आरो आंखौ दिनै आइ आफा रायजो राजा आंनि लोगोफोर जोंनि संगठनफोर मालाबा आंखौ एमएलए बानायबाय, मालाबा आंखौ आर्टपेड चेयारमेन बानायबाय, मालाबा आंखौ एमपि बानायबाय, दिनै आंखौ एमएलए दा स्पिकार आरो आंहा मा लुबैनाय थाबावनांगौ। गतिके बयबो जानांगौ, नाथाय जेरावखि थाया जोङो रायजोनि खामानि मावनांगौ। पार्टिजों खोथा गैया, पार्टिया मात्र जांख्लाल' आरो बे जांख्लाजों गाखोनानै सहैखांबा बयनोबो हरनांगौ। सिलिङाव मोनहैबा गय गोरानखौ बयनोबो हरनांगौ, नङा होमबा? खुसिया गोरानबाबो बयनोबो हरनांगौ। गतिके जांख्लाया माने मोनसेयावनो गाखोलांबा जलदब जलदब गोलैनोबो हागौ, मालाबा नोङो जांख्लाया गानोबो हागौ। ओंखायनो गोजौसिम सहैनो जाय जि सुबिदा मोनो बेजों गाखोलांनांगौ। नाथाय गाखोखांनानै गोजौआव सहैबा जों बयबो गाहायाव थानाय मानसिफोरनो गोजौआव मा दं बेखौ हरनांगौ आरो होमबानो जायो। रायजोफोर, नोंथांमोना मानगोनां बिस्वजित दैमारी बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै मोनथिखाबाय। रायजोफोर दानिया फैदो, रेवरेवा नार्जारी बिथाङा बे समाव खौसेथिनि बाथ्राखौ लानानै बिथाङा मा बिबुंथि होदों, बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौबो नोंथांमोना नायनानै लाबावदो। बिपिएफ आरो इउपिएफआ जुदि थारैनो जुदि खौसे जामारोब्ला नोंथांमोननि माबाया माबायदि जागोन? जोंहाथ' जोबोद मोजां आसा खालामदों। बर'आ खौसे जानानै जों बेखौ लुबैदों, बर'आ खौसे जानांगौ, नाथाय खौसे जानो हायाखै। दिनैबो जोंहा सन्देह खालामदों जागोन ना जाया। माखासे पलिटिकेल पार्पसाव जइन खालामनो लेंदों ना मादों जों मिथिया, खिन्थु जइन खालामबा जोंबो बिराद हेपिएस्ट उइल बि हेपिएस्ट पार्सन एमां दि भटार्स। बिजेपिनि जेसेबां बर'फोरजों जों बयबो बिराद गोजोनगोन, जाहाथे बर'फ्रा खौसे जानानै जुजियोब्ला बिराद मोजां मोनगोन जोंबो। आरो बेवहाय जों जेसेबां जोंनिफ्राय जेरै हेल्प खालामनांगौ जों बेखौ खालामगोन। मोनसे बाथ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा बेरखांदों, नोंथाङा गावनि खामानिखौ मावफुंनो हायाखै, जायनि थाखाय गावनि बस सीएम माने चिफखौ नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों। आंनि खामानि मावनांगौआथ' जेबो गैया, आंनो मावनो जेबो होनाय जायाखै। बेखौ चिफआ बुङाखै, बेखौ सोरबा सासे राजनितिक पार्टिया होनदों। आं बेखौ सोंगोन, आंनो मा खामानि मावनो होदों आं बेखौ सोंगोन। आं दा सोंनाय नङा। बिथाङा जुदि
सिरियासलि आंनाव सोङोब्ला माखौ मावनो होदों माखौ मावहोसायाबा आं बेनाव सोंगोन दा जे रोखोम दायथ' मोनदों आं बेखौ मावगासिनो दं बेनि बादै जों जेबो मावाखै